खुलुमबाय आंनि भिउवार्स बयनिसिमबो बे समाव गोजोन हामलायनायखौ जासिबाय। गाबोन सिंगापुराव, गाबोन अस्ट्रेलियायाव, समफोर दुबाइ बायदि बायदि गोजान जायगायाव अख्रां सा सा जोमै सा सा नोंथाङा बिरथिंबायनो गोसो दंब्ला, बिरबायबायनो गोसो दंब्ला नोंथाङा नैबे केबिन क्रिउ बे केरियारा नोंथांनि थाखाय जोबोद मोजां जागोन। आरो बे केबिन क्रिउ जानोब्ला नोंथाङा मा खामानि मावनांगौ, बोरै बेखौ जोङो मावोब्ला, मा मावोब्ला जों केबिन क्रिउ जानो हायो, बेनि सोमोन्दै दिनै बे आयदायाव सावरायगोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। दा बे समाव केबिन क्रिउ नि खामानिया मा, बिसोरो मा खामानि, बेखौ मिथिनानै लानाया गाहाम। केबिन क्रिउनि खामानिफोरानो जादों फ्लाइटआव दावबायग्राफोरखौ रायदावनाय, हस्पिटेलिटि, मिथिहोनाय, इनफरमेसन आरो बिसोरखौ बरायनाय। गुबुन बाथ्रायाव बुंनो थाङोब्ला फ्लाइटआव दावबायग्राफोरखौ जोथोन लानाय आरो बरायनायानो बिसोरनि खामानि होननानै जों मिथियो। दानिया फैदो सोलोंथाइनि सायाव जों सावरायनोसै। जोङो बे केबिन क्रिउ एबा एयार हस्टेसाव सायख'जानांगौब्ला जोङो बेसेबां जोंनो कुवालिफिकेसन नांगोन, सोलोंथाइ नांगोन, आरो मा मा डिप्ल'मा थादेरोब्ला सायख'जानायाव खाबु जायो, बेखौ जोङो सावरायगोन। दा बेयाव नोंथाङा स्मार्ट ग्रेजुवेट जाथारनांगोन आरो बैसोआ 19 निफ्राय 27 बोसोरनि गेजेराव जानांगोन। आरो हम साइन्स टुरिजमनि डिग्री एबा डिप्ल'मा गोनांब्ला साबसिन जायो। आरो हम साइन्स एबा ससियल'जि थादेरब्लाबो मोजां जायो होननानै बुङो आरो 12 थाखोआव उथ्रिना प्राइभेट एयार लाइसेन्स थानायब्लाबो सायख'जानायाव मदद जायो। जोङो इन्टारभिउनि सोमोन्दै सुंद'यै रायज्लायनोसै, भिडिअआ नङाबा जोबोद गोलाव जागोन। दा इन्टारभिउआवबो जोङो मायाव होनांगौ, रिटेन टेस्ट माखासे लायो इन्टारभिउआ। दा सायख'नायनि माखासे मावखान्थिफोर दङ। मावखान्थिनि गोबां फिननायनि गेजेराव माने मोनसेल' थार फिननाय सायख'नांगौ। आरो ओमफ्राय जेनेरेल एवारनेस, ओमफ्राय रायलायनाय, राव रोंनाय, रायज्लायनो रोंनाय, रावनि गुन, मेलेमारि सांग्रांथि, बेफोरखौ मा लायोनो, इन्टारभिउ लायो आरो। दा बे इन्टारभिउखौ बहा लानाय जायो बेखौबो नोंथांमोना मिथिना लादो। हायद्राबादाव थानाय इन्डियान एयार लाइसेन्स बे केबिन क्रिउनि ट्रेनिं होयो होननानै बुंदोंमोन, होनाय जायो आरो बेयाव। बे ट्रेनिङा जोबोद गुसुं समनि जायो। आथिखालाव गोबां ट्रेनिं कलेजफोरावबो एयार हस्टेस भार्सास केबिन क्रिउनि गुसुं समनि ट्रेनिं कर्स होयो होनना बुङो। नाथाय खायसे फसंथानफोरा रां खामायनायनिल' असिला लानानै ट्रेनिं होनायनि फोसाव बिलाइ होयो। बेनि फारसे सांग्रां जानाया मोजां। गोबां फसंथानफोर दङ, खालि रांनि थाखायल' आरो फैसानि थाखायल' माने बिसोरो नंखाय फोसाव बिलाइ फोसावो आरो नोंथांनिफ्राय रां लानानै बिसोर खामानिखौ मोजाङै मावा आरो। लोगोफोर, केबिन क्रिउनि सोमोन्दै आं जेसेबां मोनथियो, आं मिथिनायखौ नोंथांमोननो शेयार खालामबाय। भिडिअआ मोजां जादोंब्ला नोंथाङा शेयार, कमेन्ट, लाइक खालामदो। जै बर' हारिनि जै जाथों।